done now. So we request all the bankers and the persons attended here to be one side. আপনারা বাইরে যেটা হলো তারা তারা অনুরোধ জানাও। One side. Bankers. दिनैनि बे आउटरीच प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनाय 13टा पाब्लिक सेक्टर बैंक मोनब्रै प्राइवेट सेक्टर बैंक सिडबी एसआरएलएम एनआरएलएम डीआईसी बिथां गासैमोनखौ आंनि खुलुमनाय हरदों आरो लोगोसे दिनैनि बे जुथुमानि जे आउटरीच प्रग्रामनि मेइन पार्टिसिपेन्ट जायखौ लानानै दिनै अल इन्डिया बे प्रग्रामखौ जों खालामदों बिथां कास्टमारफोर विभिन्न दाब दाब जायगानिफ्राय फैनाय दाब दाब बेंकनि लिंक जानाय विभिन्न जायगानिफ्राय गुबुन दाब दाब जायगानिफ्राय फैनाय बिथां कास्टमारफोर মানে দায়িত্ব দিছে কেন্দ্ৰীয় চৰকাৰে ইউকো বেংকক আমি নথৈ আনন্দিত আৰু আজি যিটো সঁহাৰি পাইছোঁ আমি আমাৰ কাষ্টমাৰৰ ফালৰ পৰা আমাৰ মিডিয়াৰ ফালৰ পৰা আৰু ডিষ্ট্ৰিক্ট এডমিনিষ্ট্ৰেশ্যনৰ ফালৰ পৰা BTC চৰকাৰৰ পৰা সকলো ফালৰ পৰা আমি আজিৰ এই দুদিনীয়া যিটো প্ৰগ্ৰাম আমাৰ সেই প্ৰগ্ৰামত তেওঁলোকে যিটো আমাক সহায় সহযোগ কৰি দিলে তাৰ কাৰণে আমি যথেষ্ট ধন্যবাদ কৰিছোঁ আমাৰ মিডিয়া পাৰ্চনসকলকো আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট এডমিনিষ্ট্ৰেশ্যনক আৰু আমাৰ গোটেই বেংকৰ যিটো 13টা পাব্লিক ছেক্টৰ বেংক 4টা প্ৰাইভেট ছেক্টৰ বেংক তাৰপিছত আছে আপোনাৰ SRLM NRLM তেওঁলোকে ডিষ্ট্ৰিক্ট ইণ্ডাষ্ট্ৰি চেণ্টাৰৰ পৰা আৰম্ভ কৰি বিভিন্ন আৰু গুৱাহাটীৰ পৰা তেওঁলোকে চিডবিৰ পৰা আহিছে তেওঁলোকে প্ৰত্যেকে পাৰ্টিচিপেট কৰিছে আৰু আমি আশা কৰিছোঁ আজিৰ এই প্ৰগ্ৰামত আমি দুইদিনীয়া যিটো প্ৰগ্ৰাম সেই প্ৰগ্ৰামত আমি কোকৰাঝাৰ জিলাত 50 কোটিতকৈ লোন চেংচন কৰিব পাৰিম অলৰেডি আমাৰ হাতত 20-25 কোটি প্ৰথম দিনা আমাৰ হৈছে অলৰেডি আৰু ইউকো বেংকनि फालिबाय दिनैनि जि प्रग्राम 24-25 अक्ट'बराव क'क्राझाराव बे क'क्राझार हाई स्कुल हायर सेकेन्डारि फिल्डआव आरो दिनैनि बे फिल्डनि जे माने आं जथेस्थ रंजानाय मोन्दों खारन जि गेदारिं जादों बेयाव जोंनि एक्सपेक्टेशननि बहुद माने बेसि जादों बहुद बारा जादों आरो जों जेरै एक्सपेक्ट खालामदोंमोन बेबायदि माने बिनिख्रुइ साबसिन जादों मोनबेसे बेंकआ बाहागो लादों दिनैनि हाबाफारियाव 13 पाब्लिक सेक्टर बेंक 4 पाब्लिक प्राइवेट सेक्टर बेंक SRLM दं NRLM दं आरो सिडबी
आरो DIC मा आयदायाव बांसिन गोसो होनाय जानाय बे एक्चुअली मानसिफोरखौ सजाग खालामनायनि खारनै लननि खारनै आरो बेसिकेलि बेंकआ माने বিভিন্ন सेक्टराव जिबिलाक लन होदो बे लना मा स्किमाव गावनि लुगैनाय बायदि गावनि बिजनेस बा गावनि पार्सनेल कनजाम्पसन बेफोरनि जायनो जेरै नांगौ बेबायदि বিভিন্ন बेंकआव बे स्किमफोरा दं बेखौ বিভিন্ন बेंकनि काउन्टाराव थांनानै बिसोरो मिथिनो हायो बे मोनसे मेइन प्रग्राम आरो लोगोसे केन्द्रीय सरकारनि जिबिलाक स्किम डिजिटेल बेंकिं फ्लेगशिप स्किम दं जेरै प्राइम मिनिस्टार जीवन बीमा योजना अटल पेन्सन योजना बेनिफ्राय जीवन ज्योति बीमा योजना बेफोर गासै स्किमखौ बेनि दारै जों जाहाथे बेसे फकास खालामनो हायो पाब्लिकनि गेजेरसिम लांनो हायो बेनि खारनै बे प्रग्रामाबो मोनसे स्टेप लादों इनिशिएटिभ स्कपिंनि खारनै जोङो इउक' बेंकनिफ्राय पार्टिकुलारलि जोङो বিভিন্ন दाब मेडियानि दारैबो माबादों पेपार पाब्लिकेसनबो होदों NDND होननाय नन डिसक्रिशनारि नन डिसक्रिमिनेटरि होननाय मोनसे स्किम लाबोदों जों बेखौ जों देवालिनि धामाका हिसाबै बेखौ पाब्लिकनि गेजेराव लाफैदों आरो बेनि गेजेराव जोङो दा जों एनाउन्स खालामनो हायो अलरेडि जों गसाइगाव इउक' बेंकनिफ्राय प्राय 50टा बेबायदि केस जोङो 60टा 60 60 केस जों सेटेल खालामबाय प्राय 12 लाख थाखा बेयाव माने बेंकनिफ्राय जोङो 100% माने सुद माफ बिनिफ्राय जि आउटस्टेन्डिं थायो सुद माफ होनायनि गेजेराव बिनि सायावबो माने 30% सिमा जोङो किसुमान माबायाव जोङो 70% बाव माफ होबावदों आरो बियो 70% सिम माफ होबावदों आरो बे एमाउन्टआ आप टु 1 crore 1 कौटिसिम